रायजोफोर मार्कस बसुमतारिया जे रायजोफोरनाव गावनि फिसाला जे एक्सिडेन्ट जादों बे एक्सिडेन्ट जानायनि जे रायजोफोरनाव अनसुंथाइ खावलायदों। नोंथांमोनहा जे गावनि खुगानिफ्रायनो दसे उनाव खोनानो मोनगोन जे बिनि फिसालाया मबे हालोद बायदियाव दं आरो मा सिस्टेमै जादों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरा नायलांजोब, अब्ला नोंथांमोना गावनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै ला। रायजो राजानाव आखाइ खबजबनानै आङो जि हरो थाइसे थाइनै अननानै हरगोन। रायजोफोर, आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों। सासे बिदा जानाया लेंहरदों। मानो लेंहरदों, मानि बिसयआव लेंहरदों, नोंथांहा भिडिअखौ नायलांबानो थाबानो जाबाय मा खारनाव लेंहरदों। आं नै दा न'निफ्राय ओंखारबाय आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। रायजोफोर, आंनि दा मोनसे जे दहाय फैनानै नैबे आदामोननि जे न'खराव आं मोनफैबाय। मोननानै दा बे बिथांमोननि जेनेबा माबे पजिसनाव मा पारपासाव लेंहरदोंमोन, दा बिथांमोननिफ्रायनो नोंथांमोनहा मिथिनानै लादो। खामानिसो मावहैदों, आं हाजिरा मावहैदोंमोन, खिन्थु आं हाजिरा मावनानै फैसान्दियावनो खिन्थु आं नुफैनाय जायाखै। ओमफ्राय दा हस्पिटालाव लांबायमोन। लांनायाव आं गाबनानै आंनि फिसाखौहाय मा जाखो होननानै आं थांदोंमोन। खिन्थु आं थांनाय जबरदस्ति थांबाय, आङो गारिजों थांबाय। थांनानै आङो नुहैबाय, सिरियास जाबाय मानसिया। आंथ' नायनो हायासै, फिट नांनानै आङो गोग्लैलाबायबाय। डाक्टारनि आथिङाव गोग्लैलाबायबाय। ओमफ्राय आरो फिट नांबावबाय, नोंनि फिसायाथ' गैखाला, नोङो बे फिसा सानैखौ नोंनि फिसाया साबसे होननानै सोंबाय आरो। होनब्ला आङो होनबाय फिसायाथ' साथाम, ओमफ्राय बिनि साथामब्लालाय सासेखौ हगारदो बिदिनो। हाब आं हगारनो हाया, आंनि फिसा गोरबोनि फिसाखौ आं माबोरै हगारनाय, दे जि थाङो थांथोंसै होननानै आङो डाक्टारनि आथिङाव हमनानै आं खावलायदों। ओमफ्राय बियो होनदों सिन्था खालामनानै नोङो हगारदो, नोंहाथ' सानै मानसि दंखायो, आखान्थि दंखायो, नों बेजोंनो जालांनो हागोन होनना बुंदों। हाब बिदिजों जाया सार, नोङो एसे अननानै आंखौ मोजां खालामदो, नायदो, आं खस्थ' खालामबाय माबाय, आंनि फिसाखौ जुदि बिनिफ्राय मोनलाङाबा आं थांनो हानाय नङा होनना बुंदों। आङो फिट नांनानै आं गोग्लैलांगोन आरो आंखौ रावबो लांनो हानाय नङा बिनिफ्राय, आं बिदि होनदों आरो। दा आं जिखिनि हा दङ, बिगानै हा दङ, बेखौ आङो फाननो नाजादों आरो फानदों। आरो आङो दाहायदों, खिन्थु आं दाहायसेयाव आङो गासै 3.5 लाख मोननाय जादों आरो बे हाखौ। ओमफ्राय बे 3.5 लाखआवबो डक्टरनाव बेसेबां थांखो? डक्टरनाव गासै 5 लाखआनो थांनाय जाहैबाय। ओमफ्राय जानाय लोंनायाथ' बाद खालामनानै आङो दानख' खालामनानै 5 लाख थांनाय जाहैदों। ओमफ्राय नै दा बेनि जे माबाखौ मेलेमखौदि जेनेबा उदैयावसो दोनदोंना, दा बे उदैयाव दोननायनिखौथ' दा नोंसोरनो चेकआपआव लांफिननानै दा बेखौ हाख'नानै दा बेखौ ब्रेनखौ सोफिनगोन ना। दा बेखौ ब्रेनखौ सोफिनगोनाव जेनेबा दा नोंसोरनो दा गोबां फैसा नांगौ, फैसानि गोनांथि। दा बे गोबां फैसानि गोनांथिखौ दा रायजोफोरनि सिगाङाव मा खावलायहरनो सानो? आङो रायजो राजानाव आखाइ खबजबनानै आङो जि हरो थाइसे थाइनै अननानै हरगोन मिजिंथिनाय थायो। दा गरसे गरनै हरो, दा आंनावथ' उफायखासै, जेबो गैया, फानथावथावबो गैया। जेरैबो सोरगिदिं आं नायजोब्बाय, जेरैबो आं नुहरनाय नुवासै। बेसेबांबा गोथौआव हाखराव आं गाब्र'नानै थानाय बायदि मोनबाय। दा आं खायदा खालामब्लाबो रुगुंखौनो मोनहास'आसै। दा रायजो राजाफ्रा अननानै जि थाइसे थाइनै हरो, आं बेखौनो मिजिंथियो। दा हायाबोथ' गैखाला जाहैबाय ना नोंना? हायाथ' गैखाला। बे आदानि जे बे माब्रै जाया बे घटनाखौथ' मिथिबाय जानांगौ। दा बे आदानि जे खारन जानाया मोनसे जेन'बा एक्सिडेन्टजों जे फिसाला जे नोंथांमोनहा भिडिअ नुबाय, दा बे नुनायखौ दा रायजोफ्रा जे बर' हिसाबै, दा जों बर' हारिया जेनेबा सोरबा न'खराव बेबादिनो गोरिब न'खर बा दस्रा बेबायदिनो थाखा फैसा गैजायै, बेखौ अनसुंथाइ बिथांमोनहा जे बिदों, बे अनसुंथाइ बिनायाव बे गोरिब न'खरखौ हरनानै जाहाथे बिसिनि जे गोबां फैसा नांगौनि दा गोनांथिबाव गथ'नि जे ब्रेनखौ हाख'नानै, मेलेमखौ हाख'नानै उदैयावसो दोनदों। बे उदैयाव दोननायनिखौ जाहाथे बिसिनियाव चेकआप जे खालामहैनायाव जे नामावगौ, बे नामावगौआव जे गोबां फैसा नांगौनि गोनांथि, दा बेखौ
दा नोंथांमोना अननायनि गेजेरजों बे गोरिब न'खरखौ जाहाथे अनसुंथाइ हरो दा बिथांमोना खावलायदों। आंबो बेखौनो बिथांमोननि जानानै आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। दा नोंथांमोननि जेसेबांनाखि हायो जाहाथे जायफ्रा हरो बे हरनायजों जाहाथे इसोरनि बोर आशीर्बाद थायो। आंबो बेखौनो बे आदानिसिम आङो बेखौनो खावलायफानानै थांदोंमोन बिहैदोंमोन खिन्थु आं मोनबोनाय जायासै। आं थांनायालाय थांदोंमोन मोनबोआखै। माबोरै बिनो आंलाय होननानै आं थांदोंमोन। ओमफ्राय सासे मानसिया होनबाय बेनाव बिनानै जेबो मोननाय नङा नोङो दा थांखा बिदि होनबाय नालाय आंबो मानो थांबावनो आंलाय। ओमफ्राय दा फैफिननायानो जाहैबाय। आं फैफिननानै आङो दा आंनि फिसानि राहायनो थाखाय गैयालाबो आङो 3 लाख बा 3.5 लाखसो आंनो फैसा नांबावगौ। दा आं बेखौ माबोरै मोनगोन आं बेखौहाय सानदों। मा खालामबा मा जागोन नैबेखौ आं सानदों आरो साननानैनो आङो खर'आनो थिगानो गैला। गावनो मा बुंलाङो आं बेखौ खुनु बुंफिननो रोंला। आङो बिदि जानानै दङ दा। जेखि जाया आङो खामानि मावब्लाबो बावलाङो आरो बबावबाफोर थांनांगौब्लाबो बावलाङो। बेफोरबायदि जानाय जाबाय आरो बे फिसानि थाखाय। दा मानसियाथ' सिखांनो हाया। बिराद साद जाल्लायाव गोग्लैनानै दं। आंखौ बिराद साद जाल्लायाव खोख्लैनानै गालांबाय। बेसेबांबा गोथौ हाखराव आंखौ गाब्र'होनानै गालांबाय। दा 2 बिगा हा फानलाबो आंनो थोआसै। दा आं मा खालामनो गाहाम ओंखायनो आङो बेखौ दा नागिरबायगासिनो दं।